जोंनि तामुलपुर जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जों लानाय जादों आरो बे जयनिं हाबाफारियाव 100निबो बांसिन विभिन्न राजनीतिक दोलोनिफ्राय जोंनि बिजेपि दोलोआव जयनिं जाफैदों आरो जोङो दिनैनि जि जयनिं हाबाफारि बेनिफ्राय जोङो मिथिनो हादों जे गोबां माने जोंनि तामुलपुर बिधानसभा समस्तिनि रायजो राजाफ्रा दिनै बिजेपि बा एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारि बिथांखौ देरहाहोनो थाखाय बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै हेफाजाब होफैनायखौ जों नुदों आरो दिनै बिश्वजित दैमारि देरहानाया रोखा जाबाय। दाथ' जोंहा एनडिए हिसाबै जोङो बिजेपि एजिपि बिपिएफ बेवहाय गेलेदों। दा इउपिपिएल हानजाया नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना दिनै हारसिं आरो बिथांमोना दिनै सरकाराव गैया बिटिसिआवबो बिथांमोना सरकाराव गैया आरो ओरैबो एनडिएनिफ्राय जेनेबा एक्सट्रायै गेलेदों। बे हिसाबै रायजो राजाफ्रा जाय हानजाया जाय दोलोआ सरकाराव थायो बेजोंसो रायजो राजाफ्रा थाफायो। बेनिखायनो जोङो रोखा दिनै एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारि देरहागोना माने 100% बेयो रोखा आरो। गोदो बिजेपिनि सायाव जोंनि बर' सुबुंफ्रा एसे साननाया एसे आलादामोन, नाथाय दा जोंनि बर' माहारिनि गोबां रायजो राजाफ्रानो दा साननाया सोलायबाय। गासैबो बिजेपियानो जोंनि बर'नि थाखाय मावबोदों। 2003 मायथाइनि जि बिटिसि एकर्ड बेखौबो बिजेपि हानजायानो मावबोदों। दिनै 2020नि जि बिटिआर एकर्ड बेखौबो बिजेपि दोलोआनो मावनानै होदों आरो जि बर'नि राव बेखौ 90 सिडुलाव सोनाय बेबो बिजेपि हानजायानो। गासैबो बर'खौ जुदि अनसायदोंब्ला बिजेपि दोलोआनो अनसायदों आरो बिनि बादै जा गोरिब गुन्द्रानि थाखाय जिबायदि आसनि लादों, गोरिब गुन्द्राखौ माने एसे जौगाहोनो थाखाय आरो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जिबायदि हाबा मावदों बेफोरखौ नुनानै दिनै बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो हाबाय जे बिजेपि दोलोआ मोनसे मोजां हानजा आरो बियो गोरिब गुन्द्राखौ अनग्रा मोनसे हानजा आरो रायजोनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे हानजा। दा बुजिनायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्राबो लैहोर लैहोर जोंखौ मदद होनो थाखाय आवगायबोदों।